मानसि गोदै नागिरगासिनो दैयाव गलांनाय मानसि गोदै सोरो ना हमनाङा होनबा बादा होबा मानिया ना सारो नोंसोरो नों लोगोआ गब'बायना लोब लोब दैयाव गब'नायखौ नायनो नेगासिनो लागा बिदि मानसि गोथै मोनथारगोन दा बे मानसि गोथै मोनगोन दा बिदिया लागाव नै एसा ना सारदोंमोन दा गोदोनानै दं दा नै नागिरनांबाय थैनानैसो थाखासिगोन बेथ' गोथाङैथ' मोनखानाय नंला बिराद बुरजा मानसि दं नै लोब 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 बयबो नायनो फैदों एफा गिदिर दै नायाबा ना गिदिर हमनो नागिरदों दा नुगोन र' बेलेग नुफेरै रोखोमनि ना नालाय मानसियाबो नै लोब लोब नुफेरै ना गेस लालायनायखौ नुबाय नोङो होलांबाय गारहरबाय अन्थायावनो नांगोन ना मागोन बेवलाय सम्बुक ना मारखो सम्बुक गसंदों दै फिसा खालामनो मोनबाय आरो ने मायावथ' मोननाय लावनिखौ एफा दै गिदिराव फानब्रै जुनानै दंमोन नामा